बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सा सानजा भारतनि जे ओनसोलारि राजखान्थि हान्जा एबा 6 सिडुलनि राजखान्थि हान्जाफोरा खौसे जानायनि सायाव खुगा बेखेवदों। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव सा सानजा भारतनि एबा बे समाव 6 सिडुलनि जाखिनि ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोर दं, बे राजखान्थि हान्जा खौसेथि जानाया जोबोदनो मोजां एबा खौसेथि जानाया मोजां होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। नॉर्थ ईस्ट में जितना भी रीजनल पॉलिटिकल पार्टी एक साथ होने से तो अच्छा है, उसको हम वेलकम वेलकम करेगा। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव सा सानजा भारतनि जाखिनि ओनसोलारि राजखान्थि हान्जा एबा 6 सिडुलनि राजखान्थि हान्जा, बे हान्जाखौ खौसेथि खालामनो थाखाय जोङो सिगाङावनो 10 बोसोरनि सिगाङावनो नाजादोंमोन। नाथाय बे समाव आथिखालाव राजखान्थि हान्जाफोर, बे 6 सिडुलनि राजखान्थि हान्जाफोर, बे राजखान्थि हान्जाफोरा बे समाव बिसायख'थि गैया नालाय बे समाव खौसेथि जादों। नाथाय बिसायख'थि जेब्लानो फैयो, बे बिसायख'थि फैनाय लोगो लोगोनो गावस्राजोबो, गावबा गाव लामाखौ लाजोबो होनानै गोख्रों बिबुंथि होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिआरनि सीएम बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव जे ओनसोलारि राजखान्थि हान्जा एबा बे समाव सा सानजा भारतनि जे 6 सिडुल ओनसोलारि राजखान्थि हान्जा, बे राजखान्थि हान्जाया जेब्लानो बिसायख'थि फैगोन, बे बिसायख'थि फैनाय लोगो लोगोनो गावबा गाव लाइनखौ एबा गावबा गाव लामाखौ लाजोबो होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिनि सीएम बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे सा सानजा भारतनि जुदि ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोरा खौसेथि जादोंब्ला मोजांनि बाथ्रा, नाथाय बे समाव बिसायख'थि फैयोब्लानो बे गावबा गाव लाइनखौ लामाखौ लाजोबो होनानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। त्रिपुरा का राजा और प्रोडिट माने के बर्मा का काफी क्लोज रहा है और अभी नॉर्थ ईस्ट रीजन में जितना भी रीजनल पॉलिटिकल पार्टी है उसको यूनाइट करने के बारे में सोच रहा है। क्या कहना है इसके बारे में आप? नहीं, वो तो अच्छा है। नॉर्थ ईस्ट में जितना भी रीजनल पॉलिटिकल पार्टी एक साथ होने से तो अच्छा है, उसको हम वेलकम वेलकम करेगा। कोई बात नहीं, लेकिन जब इलेक्शन आएगा अपना अपना रास्ता लेता है, वही बात। बीपीएफ भी शामिल हो सकता है क्या इसमें? बीपीएफ इसका बारे में सोचा ही नहीं, सोचना पड़ेगा। लेकिन देखो जब इलेक्शन आएगा ना, ये मेरा बहुत एग्जांपल है। असम में जितना भी हमारा छोटा छोटा रीजनल पार्टी था, हम भी पहले 2 साल पहले हम भी कोशिश किया था, लेकिन नहीं हुआ। जब इलेक्शन आएगा अपना अपना लाइन में चला देगा। अभी तो इलेक्शन नहीं है, एक साथ रहेगा। इलेक्शन आने से बस फटाफटी अपना अपना रास्ता लेगा। भूपेन हजारिकार स्मृति रक्षा